हेलो लोगोफोर खुलुमबाय आंनि बे सानसेयारि रादाब चेनेलाव बयखौबो बरायनाय जाबाय। गाहायै दिनै बेलासिनि आपडेटआ जाबाय बेरामखौ दासान्दि आसाम, दिल्ली, हारियाना, वेस्ट बेंगल, उत्तर प्रदेश आरो गुजरातआव गोबां जादों होननानै हेल्थ मिनिस्टारआ बुंदों। एडिस मुंनि जो थाम्फैया अरोबा डेंगु बेराम जायो। आसामाव क्लास 10 नि क्लासखौ 20 सेप्तेम्बर खालि खुलिनो थिरांथा लाबाय, नाथाय आसाम सोलोंथाइ डिपार्टमेन्टआ बुंनाय बायदिब्ला फरायसाफोरा स्कुलाव थांथारनो नांगोन बेबो नङा होननानै बुंदों। जायफोर फरायसाफोरा थांनो गोसो गैया बिथांमोना न'आवनो थानानै अनलाइन क्लास खालामनो हागोन होननानै बुंदों। मैया सेन्ट्रेल सरकारा जल जीवन मिशननि थाखाय नर्थ इस्टनो गासै 9,800 कोटी रां सेंसन खालामबाय। बेखौ लानानै सेन्ट्रेलनि जल शक्तिनि मिनिस्टार गजेन्द्र सिंह शेखावत बिथाङा बुंदों दि जल जीवन मिशनखौ जाफुंहोनो थाखाय पाब्लिक हेल्थ इन्जिनियारिं डिपार्टमेन्टआ गोसो होनानै खामानि मावनो नांगोन होननानै बुंदों, अब्लासो जाफुंगोन होननानै बिथाङा बुंदों। बे मिशननि थांखिया जाबाय इन्डियानि गासिनिबो गामिफोराव दै ओंखारग्रा टेप गायनो नागिरदों। मैया आयुष डिपार्टमेन्टनि मिनिस्टार सर्बानन्द सन'वाल बिथाङा बुंदों दि गासिबो सुबुंफोरा योगाखौ सानफ्रोमबो 5 मिनिटसो खालामथारनो नांगौ होननानै बुंदों, मानोना योगाया सुबुंनि सावस्रि एबा देहाखौ मोजां लाखियो होननानै बिथाङा बुंदों। आरो लोगोसे सेंग्रा सिख्लाफ्रा योगा खालामथारनो नांगौ होननानै बिथाङा बुंदों। रहिंग्या मानसिफोरखौ आसामाव लाबोनायाव आसामनि सुबुंफोरनि आखाइ दङ होननानै मिथिनो मोन्दों। रहिंग्या मुस्लिमफोरखौ इन्डियायाव लाबोनायाव आखाइ थानाय गासै 15 जन सुबुंफोरखौ मैया NIA आ हमबाय आरो बिसोरनि सायाव केस रेजिस्टार खालामबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिसोरखौ आसामाव लाबोनायाव बांलादेशजों आसामनि सानै सुबुंफोरनि आखाइ दङ होननानै मिथिनो मोन्दों। बिसोर सानै सुबुंखौबो NIA आ मैया हमबाय। मैया बेलासे गुवाहाटीनि 9 माइलनिफ्राय जामाल आली मुंनि ड्राग्स फालांगियारिखौ पुलिसफोरा हमनायनि उनाव जामालनि लोगोखौ हमनो थांबाय थानाय समावनो जामालआ पुलिसफोरनिफ्राय खारखोमानो नागिरनानै आथिङाव गले गावजानानै जखम जानो गोनां जाबाय। जामाल आलीखौ GMCH आव ट्रिटमेन्ट खालामगासिनो दङ। मुम्बाइनि बान्द्रा कुर्ला कमप्लेक्सआव बानायबाय थानाय फ्लाइअभारखौ दिनै फुंनि 4 रिंगासो बाजियाव बायनायखौ नुनो मोन्दों। बे जाथायाव गासै 14 जन सुबुंफोरा जखम जानो गोनां जाबाय। बे जाथायाव रावखौबो जिउ गोमायाखै होननानै मिथिनो मोन्दों। दिनै इन्डियानि फाइनेन्स मिनिस्टार निर्मला सीतारामन बिथाङा बुंदों दि दिनै बिथांमोना GST कमिटिजों पेट्रल आरो डिजेलनि बेसेन बारायनायखौ लानानै सावरायगोन होननानै बुंदों। बिथाङा बुंदों दि जुदि पेट्रल आरो डिजेलनि टेक्स लानाय जायोब्ला गासिबो जायगायावनो पेट्रल आरो डिजेलनि बेसेना समान जागोन होननानै बुंदों आरो लोगोसे पेट्रल आरो डिजेलनि बेसेनाबो खमायगोन होननानै बिथाङा बुंदों। बिथाङा बुंदों दि पेट्रल आरो डिजेलखौ GST आव सोयोब्ला पेट्रलनि बेसेनखौ 1 लिटाराव 28 रां खमिगोन होननानै बुंदों आरो डिजेलनि बेसेनखौ 25 रां खमिगोन होननानै बुंदों। दासान्दि पेट्रलनि बेसेना 1 लिटाराव 110 रां जादों आरो डिजेलनि बेसेना 1 लिटाराव 100 रां जादों। गुजरातआव गुजरात पुलिसजों हमजानाय कासाम आब्दुल्ला मुंनि सुबुङा मैया पुलिस स्टेशनाव फासि लानानै गावखौनो बुथारनानै लाबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथांखौ 14 सेप्तेम्बर खालि पुलिसफोरा हमनानै थानायाव दोनदोंमोन, मानोना बिथांनिफ्राय गोबां मोसौ बेदर मोनदोंमोन। मोसौ बेदर फाननायनि थाखाय बिथांखौ हमदोंमोन। बिथांखौ मैया उन्दुनायाव बग्रा सिजों फासि लानानै थैबाय होननानै मिथिनो मोन्दों। दासिमनि रादाबा एसेनोसै। थेंक इउ।